चिरांनि बिरहागाव गेवरां फोथाराव सानजा सोनाब सुरुप CTT प्रसार संसदआ फैगौ 4 आरो 5 फेब्रुआरियाव 114 मागो पुर्णिमा फोरबो आरो 15थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। सिगाङावनो नोंथांमोननिसिम साबायखर। जोङो ब्रह्म धोरोमनि मोनसे फुजारि, जोङो माने धर्मजों सोलिनाय जों सासे सुबुं आरो दा जोंनि पुर्ब पुरुषनिफ्राय जों मोनथिबोनायनिफ्राय जिहेतु जोंनि आइ आफाया जोंखौ जोंनि मोजां बा ओनसोलनि मोजां सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय जितु अरखौनो दहाय होनानै जुदि जोंखौ मोजां खामना खालायबोदोंबा आरो बिनिनो सायायाव जोङो दिनै जोंनि बिरांगाव ओनसोलाव मोनसे बे धोरोमनि मोनसे जितु मा होनो मागि पुर्णिमाजों सोमोन्दो लाखिनानै 25थि जि स्वरुप स्थितिनि जि मोनसे कनफारेन्स जोंनो बिरांगाव ओनसोलाव मोनसे बार्डेन हरदों। दा बे बार्डेनखौ जोङो खुंनो हागोन ना हाया, जोङो गोबां जोंनि ओनसोलाव जोंनि बे बिरांगाव ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दङ मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजानिफ्राय जों कनसेन्ट लानानै जे जोङो मोनसे नैबे बिबानखौ जोङो आरसिखौ जोङो बिबान लानाय जादों आरोखि। दा बेवहाय बिथांमोननि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंखौ बुंदों जे जोंनि बे जुथुमायाव माने जोङो ब्रह्म धोरोमनि बिनि सिबियारिबाबो जों एथ' गोथौआव हाबाखै, अब्लाबो माने जोंखौ बुंदों बेवहाय मिनिमाम बिसोरो 4 आरो 5 रोजानि गेजेराव मोनसे मा होनो डेलिगेट्सफोर नुजाफैयो होनदों आरोखि। दा बे हिसाबै जोङो प्रिपारेसनखौ खालायदों। बेवहाय बोथिथाम ओंखाम जानाय जागोन 14 थारिख आरो बिनि मोना आरो 15 थारिख बेयो बेलासिसिम। दा 4 आरो 5 फेब्रुआरि दा बेखिनिखौ जोङो प्रिपारेसन खालायगासिनो दङ। जोङो आसा खालायदों मोजाङैनो मोजां जों खुंनानै हरनो हागोन। दा बेवहाय रांखावरिनि प्रब्लेमाथ' दंखायो, अब्लाबो जों जेरै हागौ एरै नाना नाथा मोजाङै मोजां जाफुंसार होनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। जोंनि मेन आरसि कमिटिजों लोगोसे मोनफ्रोमबो साब कमिटिया माने हर सान सिन्था खालायलायगासिनो आरो मावसोमगासिनो दं आरो दिनैसिम। मदद खालामफैनो थाखाय बाखि सुबुंफोरखौ मा खालामो? माने नोंथांमोननि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय मदद होफैनो थाखाय बाहागो लानानै बेवहायथ' सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जितु बुंखादों 4 निफ्राय 5 रोजा जोंबो धरक बिसोर बुंनाय मथेनो बिनि निर्देशजोंनो जोङो खामानिफोरखौ प्रिपारेसनखौ खालायदों। दा जों सानदों बयबो फैलायगोन, फैनानै बेवहाय धोरोमनि माखासे नियम नितिफोरखौ स्वरुप सिटि प्रसार संसद सा सानजाया बोसोरफ्रामबो बिनि बोसोरारि जि जुथुमा बेखौ आसाम आरो बेंगलनि दाब दाब जायगायाव जों बेखौ खुङो। देग्लाय जोङो बे स्वरुप सिटि प्रसार संसद सा सानजानि 15थि बोसोरसालिया जुथुमा आरो 114थि मागि पुर्णिमा फोरबो फालिनायखौ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिरहांगावनि बे बिरहांगाव प्राइमारि स्वरुप सिटि प्रसार संसदनि जग्गालयाव जोङो फैगौ 4 आरो 5 फेब्रुआरि खालि साननैनि हाबाफारि जों खुंनो लादों। आरो बे हाबाफारियाव गाहायै जोंहा जग्ग आहुति होनाय आरो बिनि लोगोसे परमहंस शिबनारायण स्वामिनि गांद' बिजाब जि शास्त्र बिजाब, बे शास्त्र बिजाबखौ जों बेहाय सावरायो, शास्त्र सावरायनाय जायो। गाहायै जों बे मोननै हाबाफारिखौ लानानै बे फैगौ 4 आरो 5 फेब्रुआरियाव जों बेखौ खुंगोन। आरो बे हाबाफारियाव जोंनि स्वरुप सिटि प्रसार संसद सा सानजानि सिङाव थानाय गासै मोन 24था आन्सलिक संसदनिफ्राय बेहाय बाहागो लागोन। आरो बेवहाय फैबावगोन जोंनि नर्थ बेंगलनि माखासे सयत सनातन एबा ब्रह्म धर्मनि भक्तफोर आरो आलासि हिसाबै जोंहा कलकातानिफ्राय सासे स्वरुप सिटि प्रसार संसदनि प्रसारक समिर मण्डल बे बाबाया फैगोन। आरो जोंनो बिटिआरनि दानि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय फैगौ 5 फेब्रुआरि खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनायनि बाथ्रा। आरो दंबावो जोंहा दानि जोंनि बर'नि रायजो सभानि MP बिथां रोनगोरा नार्जारि, बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि बाथ्रा। जाय हक जों बेवहाय 3 रोजानिफ्राय 4 रोजा भक्तफोरनि जि बाहागो लानाय बेखौ जोङो मिजिं थिदों। बेखिनियानो।
बे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खावलायगोन? बे हाबाफारियाव आङो सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ एबार नैबे 4 आरो 5 फेब्रुवारियाव जि जानो गोनां जोंनि सुरुप सिटि प्रसार संसदनि 15थि बोसोरसालिया जुथुमा सिगांनिख्रुइ जाहाथे एइबाराव बांसिनै दले बले फैनानै जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। मानसि हिसाबै जोंहा थैनानै थांनायनि उनाव बेवहाय जोंनि जि आत्मा बे आत्माया जे स्वरूपाव स्थिति जानांगौ आरो बे हिसाबै जोंनि शास्त्रआव बोसोन दङ जे माने जोङो मानसि मात्रयैनो पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै हाबाखौ जोङो मोजां रोखोमै मावनांगौ समान समानै। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे माने जोंनि भक्तफोरा बेफोरबायदि शास्त्र सावरायनाय जुथुम्मायाव बाहागो लानानै शास्त्रनि बाथ्राफोरखौ मोजां रोखोमै बुजिनानै लायोब्ला जोंनि जे धर्म पालन खालामनाय बेफोर हाबाफोरा मोजां रोखोमै जायो आरो मोजां रोखोमै जायोब्लासो जों बेवहाय गाहाम फिथाइ मोनो। बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सुरुप सिटि प्रसार संसदनि जेसेबां भक्तफोर दङ बिनि अनगायैबो जायफोर मुलुगनि मानसि माहारिया धर्मआ माखौ बुङो, इसोरा सोर, बेनि स्वरूपा मा, बियो बहा थायो, मा मावोब्ला इसोरा गोजोनग्लायो, बेफोर गासै खोथाखौ मिथिनो थाखाय जोंनि बे हाबाफारियाव जाथि धर्म आरो राव जेखौबो माने बासियालासे सायख'आलासे बयबो बाहागो लाफैनो हायो। बेवहाय खुनु उसुबिदा गैया। बेखायनो माने बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरोखि।